दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जे बर'नि सासे गागि महरगिरि सासे पपुलार एक्टर बेहारबारि आउटपोस्ट बे फैलाव बसुमतारी बिथाङा मैया मोनाबिलियाव हरखाबै बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि रुंसारिखौ मिथिनानै जों दुखु मोननाय फोरमायबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबदों आरो बे दुखुनि समाव जों न'खरजों बाहागो लाफाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जे बर'नि सासे गागि महरगिरि सासे पपुलार एक्टर बेहारबारि आउटपोस्ट बे फैलाव बसुमतारी बिथाङा मैया मोनाबिलियाव हरखाबै बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि रुंसारिखौ मिथिनानै जों दुखु मोननाय फोरमायबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबदों आरो बे दुखुनि समाव जों न'खरजों बाहागो लाफाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों जे बर'नि सासे गागि महरगिरि सासे पपुलार एक्टर बेहारबारि आउटपोस्ट बे फैलाव बसुमतारी बिथाङा मैया मोनाबिलियाव हरखाबै बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि रुंसारिखौ मिथिनानै जों दुखु मोननाय फोरमायबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आफा इसोरनियाव आरज गाबदों आरो बे दुखुनि समाव जों न'खरजों बाहागो लाफाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।